गामियावहाय फैदों ओरै हादान साइडआवहाय सारागुरि आरो मा होनो जोंहा सनापुर नैबेयावहाय जोङो बेरायफैदों एसे हरै थांनि मागो दमासिनि लकेसना बिराद मोजां बियो ओरै हादान साइडथिंहाय फैबाय ओरैहाय सस गेट दंमोन बैजोंहाय आं नोंथांमोननो दिन्थिनाय जायासै जायगाया बिराद समायना रमायना जोंहा दिनै हादानाव बेरायफैदों मोनालायबाय सानसे दस्रा थांदोंमोन स' गाइस लोगोफोरनो मोनालांथारो जों सोरनाव थांनाय जायो आरो बबेजों बेरायनांगौ औवानि दालां होनांगौ माने माथावरिजोंहाय बारो बियो ओरै सस गेट फैयो बबेनि दै बेखौ मिथिया लामाया बिराद गाज्रि औवा दालांसो नै नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोङो बबे जायगायाव फैदों दा दसे उनावहाय खिन्थागोन लामायानो गैया माने माथावरिजोंसोखा दिनैहाय मागोनि माखासे ओरै हादान साइडआवहाय बेरायफैदों नै ओरै बाजैमोनखौहाय लोगो मोनदों मा होनदोंमोन बाजै बिनि गामिया सनापुर नङा होमबा दा नोंथांमोना बोरै सोलियो जेन'बा दैज्लां बोथोरफ्रावहाय लामा सामाफ्रा खस्थ' जायोना औ माने दैज्लाङावहाय बिराद गाज्रि जाहैदों लामाया बेखौ माने जोङो दिनै मागोनि बेरायफैदों दैज्लाङाव गाज्रि जायो कन्डिसना लामा सामा गैथ'वा नालाय मागोनि मोनालाय फैबाय दावराय गाबनाय गामियाव बेरायफैदों बेनो गामिया नोंथांमोनहा नायनानै लादो बेयो हादान साइड दाबो लामाफ्रानो थिग जायाखै जोङो बाजै मोनावहाय फैदों खस्थ' जायो नै बिदिहाय दैज्लांफ्रावहाय बिदिहाय माइ गायो नालाय बेनो दावराय गाबनाय गामिया ओरैहाय मारै बेरायगोन बेनो जों फैनाय बाजैमोननि न'आ बेनो जोङो हेबाव दंफैयो बाजैमोनाव जोबोद खस्थ' जायो दैफोरनि थाखायहाय नै बेफोरबादि दंखलाहाय नै बेफोरबादिसो खालामनांनाय जायो हादानावहाय खस्थ'आनो जायो थेवब्लाबो मावनानै जानो रोङोब्लाहाय जोंनि मानसियासो आंनि थाखायबा मोजां आरो दंखला नै बेनो बिराद खस्थ' कारेन्टआ फैबाय फैनाया खिन्थु लामा सामाफ्रा जाथ'वाखै आरो जोङो दावराय गाबनायखौ नायदोंमोन नोंथांमोना फैफेराखै दिनैहाय नायनानै लादो आंबो दिनैसो फैफेरदों नैबे मादैमोनाव थांनो नागिरदों थांनासो मोनालायबाय दसे सम हाबनानैहाय बेनिफ्राय ओंखारलांसै माने मोनादों नालाय बे आरो थाबाय मालाबा सम लानानै बबेनिफ्राय लाबो दैज्लां मेसें 12 मास मोननाय जायो बेजोंनो गयफ्रावबो सोयो मोनालायबाय बिनिखायनो बारा क्लियार जायासै कारेन्ट फैबाय लामाफ्रा दाबो जेबो जाथ'वाखै मादैमोनाबो नङा दंखलाबो माने नायनानै लादो नोंथांमोनहा बेसेबां खस्थ' सोलियो मादैमोनासो मिथिसिगौ दावराय गाबनाय गामियावहाय दंफैयो जोङो माने जोङो फ्राय लामायावहाय नुबोदों बिदिनो जोब दंखला